luhur luhur hawa chale kuhir kuhu kin sawi amar muhija Hai लोगोफोर जोंनि बे आलु बर' YouTube चेनेलाव गासैबो फिन बर'ना थालायबा आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आंबो मोजाङै दं लोगोफोर दिनै माने नोंसोरनि इन्टारेस्टिं माने लक' गित नोंसोरनो खोनासंनो आखायाव लादों एकदमबारे नायलांदो गोसोखौ एसे सुकुन मोनहोदो लोगोफोराबो नै नायग्राफ्रा एकदमबारे नायग्रा दा नायलांदो बिराद इन्टारेस्ट मोनगोन लागाव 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 होख्लायदो Lagam! Amar guri jabo hule luhur luhur hawa chale kuhir kuhu kin sawi amar muhija एबारसो अरिजिनेला जागोन दा अरिजिनेल माने माबा नांगोन ना दे वखारखौ गुमेले आखाइ खबनांगोन ना